नैबे बिटिसिआव मोनसे दुंहाव मोनसे माबा सोमजिदों माबा माखासे घटनाफोर जादों जेनेबा सोरबा सासे मानसिखौ बे मानसिनि नामखौ गायनानै उन गायनानै माने थाखा खांलाबायनाय बे जायगाया जोंनि इन क'क्राझारावनो जादों जाहाथे बुंनो थाङोब्ला जोंनाव गोबां माने बेबायदिनो जागासिनो दं फैसा खांबोनाय फैसा लानाय डकुमेन्ट्स लानाय सार्टिफिकेट लानाय साख्रि होगोन होननानै लानाय बेबायदि जागासिनो दङ आरो माखासे एक्स एनडिबि होननानै गावसोरखौनो बुंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दं खिन्थु जोंनि एक्स एनडिबिनिफ्राय एक्स एनडिबिआथ' जोब्बाय एक्स एनडिबि हिसाबैल' दङ दा जोंनि एक्स एनडिबिआ बुंनो थाङोब्ला गैयाबादियानो दा जाहैबाय जाहाथे दा ओरैबायदि खालामदों माखासे गसाइगावनि साथाम साब्रै मानसिफ्रा ओरैबायदि खालामदों जिहेथु माने मोनसे डकुमेन्ट्स लादों आरो बिसिनिफ्राय आइडि कार्ड लादों पान कार्ड लादों गासैखौबो लानानै गावसिनाव मोनसे जेनेबा फैसानि बिनिमयै बिसोरो दा लागासिनो दङ दा एक्सुवेलि बेबायदि खुनु माबा गैला रिजन गैला थारमाने मानो रिजन गैला एक्स एनडिबिआ जोबखाबाय आरो जिहेथु एक्स एनडिबिआ मोननांगौ दंबावोमोन माखासे जेनेबा रिहेबिलिटेसन दं बेखौ मोनगोन सरकारनाव जोंनाव डकुमेन्टसा दंखाजोबो आरो बेनिफ्राय मार्टियार्सफोरनि दङ बेखौ जों मोनगोन आरो बेखौ जोङो दासिमबो गभर्नमेन्टखौ जोङो प्रसार बा नारसिनगासिनो दा बेनो जिहेथु दिनै जेनेबा सापस आं सिलाया खुनु दिन मालाबाबो सोरखौबाबो बा सोरखौबा थिनाखै आरो आं बेबायदि माने फैसा थाखायाव आं खुनु लब गैया आरो आङो बुंनो थाङोब्ला खुनु दिन मानसिफोरखौ सोरखौबा फैसा कालेक्ट खालामनांगौ जेनेबा एक्स एनडिबिफोरनि थाखाय माबा मोनसे डकुमेन्ट्स गोदान लानांगौ आं बे खोथाखौ मालाबाबो बुङाखै आरो आं बेवहाय दिनैनि निउस मिडियाजों आं बुंनो सानो जोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे सोरबा बिथांमोननि जिहेतु माने बे खोथा बुंनायाव जुदि बिथांमोना गलिया जाहाथे जेनेबा सोरनिबा डकुमेन्ट्स बिनाय सोरनिबा माबा साख्रि होगोन माबा मोनसे सुबिदा मोनगोन बुंनानै जुदि फैसा थाखाफोरखौ हरनो नाङा आरो बेनि थाखाय जाय हरग्राफ्रासो जों बेखौ बुंनो हायो जाय हरग्रा बिथांमोना गोरोन्थि जागोन खिन्थु बिथांमोना बे फैसाखौ खुनु दिन बाहाया जे जोङो दा बुजिदों बा मिथिदों जाहाथे माने बिथांमोना जुदि गावसोरखौनो एक्स एनडिबि होननानै गोदान मोनसे जिहेथु माने डकुमेन्ट्स बिलाबायनाय सार्टिफिकेट होलाबायनाय बिदि खालामोब्ला गावसोरनि नामखौ मानो डिक्लेयार खालामनानै लानो हायाखै ओरैनो बालायनि नामखौ लानानै बा सिला बसुमतारी बा बि सुदेबनि नामखौ लानानै बेबायदि बुंनायाथ' बिराद दुखुनांथाव जादों आरो आं बे जिनिसखौ एक्सुवेलि एसे सिगांनिफ्रायनो आं खोनाबाय थाखादों आरो जोङो खोनाब्लाबो नंगौना नङा जों सानबाय थादोंमोन सोर पार्टिया मावदों सोरबा गोदान पार्टि जादों नामा जों बे खोथाखौ सिन्था खालामदोंमोन खिन्थु नाथाय बे खोथाया दा लासै लासैनो प्रुफ जानायाव जों बुजिनो हाबाय माने इन्टियार चिरां क'क्राझार बेवहाय फैसा खांलांबाय थादों आरो बे रिपर्टआ फैबाय थादों आरो बे रिपर्टआ आंनिसिम गोबां माने समाव जेनेबा आंनाव फन हरदों सेंग्राफ्रा बे फन हरनायाव बिथांमोना बुंदों सारा सोरखौबा फैसा खांहोदों नामा डकुमेन्ट्स लादों नामा
आरो डकुमेन्टस माने पेन कार्ड आधार कार्ड बेफोरखौ लादों नामा माबा साख्रि मोनगोन नामा बा माबा मोनसे जिउ सुबिदा मोनगोन नामा बेबादि सोंहरो आं बुंबाय आंथ' आसरित मोनदों बे समाव आं बुङो जेनेबा आंथ' कुनुदिन आं बे खोथाखौ मिथिफेराखै दिनैसिम आरो जोङो जे जिहेथु जोङो खामानिखौ मावनोब्ला बा जोङो सापस जों दा लिडार हिसाबै जोङो एसेब्लाबो जोंखौ हमनो हायो जेनेबा जाय माने मानसिफ्रा जेनेबा फैसानि बेलायाव बा माबा मोनसेनि बेलायाव नांगौब्ला जेनेबा बै बिथांमोनखौ जों थिना आरो जों बैसोरखौ जों थिना आरो जोंहा बेवहाय सोरबा हरा हरनायनि बाथ्रा गैया जोङो दासिमबो स्पेसियेलि जों हाग्रामा सारखौबो जों लोगो हमदों आरो हाग्रामा सारनिसिम आङो मेम'रेन्डाम होदों आरो दिनै बे खोथाखौ बिथाङा सिन्था खालामगोन आं बे खोथाखौ सानदों आरो जोंनि माखासे बेफोरो माखासे पलिटिकेलिसो थांनो गोनां जादों आरो जों पलिटिकेलि थांनो हायाब्ला जोंनि माखासे जेलाव थानायफ्राबो बेबादि अबस्था फैगोन आरो थांनाय जायगाखौ एसे बुंनो नागिरदों दा चिरां हिसाबै दङ जोंहा दादगारि दङ ओमफ्राय लालबिथि दङ बजरा दं सरलपारा दङ बिसमुरि दङ कारिगाव दङ सराइबिल दं रायमना दङ आरो खासियाबारि दं दा बे जायगायाव इन्टियार बिथांमोना खांदों अब्ला बै दुखुथिया जोंनि रायजो राजाफोर बिथांमोना बिदि फैसा हरनांगौब्ला आरो बिदि फैसा खांजायोब्ला बिथांमोनाथ' आसा थागोन ना माबा मोनसे सापस जोंखौसो बुजियो जोंखौसो सिनायो एनडिबिनि एक्स एनडिबिनि लिडार सिलामोन दा जोंखौसो मोनसे गाज्रि मोनसे इमोसन बे माबाखौ जोंनाव फुंख्लेनो नागिरदों आरो जाहाथे बे जिथु फैसा खांनाय डकुमेन्टस लानाय बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो गोजानाव थायाब्ला बिदि एगेन्स्टआव जोंबो सिन्था खालामनो गोनां जागोन आरो हयथ' जों बिथांमोनखौ जोङो गामियाव फाथायनो बिथांमोना खांदों आरो बिथांमोना मानि आफाद जाखो जों बेखौथ' बुजिला जाहाथे माने बिथांमोना एक्स एनडिबि होननानै बिथांमोना खांदों बे खोथाखौ जों मिथिदों आरो माखासे अफिसियेलि थाबायनो थाखाय फैसा नांगौ होननानै खांदों जों बे खोथाखौ खोनादों आरो दा बुस्थुआ बेनो सापस बिथांमोना खांनाया बिथांमोननि बाथ्रा खिन्थु जोंनि नामखौ मा लादों आरो जोंनि नामखौ लायाब्ला बिथांमोना खांनो हाया अब्ला बे बिथांमोननि मोनसे गाज्रि आखु बे बिथांमोननि बे आखुआ माने सिखावनि आखु आं सानो आरो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जाहाथे आननेसेसारि जाहाथे जायखि जाया माने सुबुङानो रायजोफ्रानो जाहाथे बेबायदि आननन मानसि नङा होमबा सिनायनो मोननाय आननन मानसिखौ बिथांमोना जाहाथे बेबादि फैसा थाखाखौ हरनाङा आरो माखासे डकुमेन्टसखौ हरनाङा आं बेखिनिखौ खोथाखौ बुंबाय